Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरबाय। दा नेक्स्ट टाइम भिडिअ लानानै फैलायबाय नै मर्निं दा आङो फिसाफोरनि थाखाय टिफिननि रेडि खालामनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो। फ्राय नै लोगोफोर बोथोरा सान्दुंबो दुंहांदों आरो नै अखाबो फ्रि फ्रि हागासिनो एकदम। ओमफ्राय नै आंना हासबेन्डआ एकदम गरमानो अयथासारना सान्दुं दुंबा माने हर समावबो हाफ भल्टेज जाना होयो। बेखायनो नै बिथाङा कुलार लाबोबाय आरोना, कुलार थानो हायिनि थाखाय आरो एकदम दा सान्थि उन्दुनो हायो आरोना। दा नै इउज खालामगासिनो दङ, बेखौ बाहेरायावनो दोनदों आरो। लोगोफोर दाथ' कुलार लाबाय, सिगाङाव माने जोंहा एसिबो दंखायोमोन। ओमफ्राय बेबायदिनो गरम बोथोर आरो नांगौ बायदि इउज खालामनो हायासै। माने कारेन्टआनो बिदिनो हाफ भल्टेज हराव बोनो हाया। बेखायनो ओमफ्राय ओरैनो मानो दोनगोन होननानै फानहरनाय जादों आरोना। ओमफ्राय दा आरो लाफिनबावनांबाय कुलार। ओमफ्राय नै दा आंना पास्ताया रेडि जानो थांगासिनो। नोंथांमोना एसे खिन्थानो एसे एरनि आं दा नै आंना फिसालाया रेडि जाबाय। फार्स्ट जाहोबाय दाथ' जाजोब्बायनो जाजोब्बाय। ओमफ्राय जोंनि वाटार बथल सोबाय प्राइजमा जादों जोंना आंखौ खिन्थाहरदो दे। आंनि नामानि बसुमतारी। थेंक इउ दे रेडि जाहैखादोखा। मामि अखा हानायाव बाहेरायाव थांनो नाङा दे। नोंनि लोगोफोर लिंबाबो अखा हानायाव थांनो नाङा, मिथिबाय? दे थां दे। सोर थांगोन नोङो? दे नै जों थाइजौ फिथाइयानो जि मोजां गोजा गोजानो। दा फिसालायाबो थांबाय, फिसाला थांखांनायनि उनाव फिसाजो थांबाय। बिदिनोसै आरो फुं टाइमबाथाय एकदम स्कुलनि थाखाय एकदम फुंनिफ्रायनो साखा-फारा जानांगौ। बिसोरनि थाखाय टिफिन बानायनाय, जाहोनाय लोंनाय रेडि खालामनाय, थिनहरनाय आरोना। दा दिनै आं थांनाङासै, बिफायानो दोनलांबाय। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। नेक्स्ट भिडिअ आरो नेनानै थाथ'दोलाय। बेबायदिनो आङो नोंथांमोनजों माने गोदान भिडिअसफोर लाबोबाय थागोन। नोंथांमोना अननानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना। गावजों गाव बर'नि फिसा हिसाबै सापर्ट खालामलायबानो जाबाय। गुबुनफोरखौ जेरैबायदि सापर्ट खालामो थिग बेबायदिनो सापर्ट खालामदो। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ अल, बाय बाय।